देलाय दावसो देलाय मानोबा लिंहरदोंमोन आंखौ? नोंखौ लिंहरनायनि गुबै जाहोनानो जाबाय नोंहा बयफ्रेन्ड गैया नालाय नोंनि थाखाय हौवा नागिरनो नागिरदों आरो आं नोंखौ थिनदों आरो आंनि थाखाय हौवा नागिर होननानै। आयौ माला थिनाखै होमबाबो लोगो हिसाबै नोंखौ अननो ओंखारबाय आरो जिहेतु नोंनि मोखाङा आंनि फिसाजोनि दुमफावनि बायदि एखेथार नालाय सिगांनि दुमफाव बायदिबो नालाय बेफोरखौ बाद होथ'दो। नों जायखिजाया प्रेजेन्ट दुमफावथ' बेनिखायनो नोंखौ आं बिराद अननो ओंखारो दुमफाव। नोंथ' जरा एप्लिकेसनावबो प्रफाइल खुलियाखैहाय मालायफोरासो जरा एप्लिकेसनाव प्रफाइल खुलिगासिनो। ओमफ्राय बे खिनियावनो मोनसे मिनिथाव आरो आंनि लाब्रा फेन्सफोरा जोबोद गाजा गाजा माहाय माबा जरा एप्लिकेसनखौ गुगोलाव थांनानैबो प्ले स्ट'राव थांनानैबो नागिरहैलायदोंनो। दाखालि जि मिनिबाय आं कमेन्टखौ नायनानै मिनिना गन्थंथिंजायनो ओंखामा ओंखारबोफिनदों आंना। मिथिबायना दुमफाव जोंनि साबस्क्राइबारफोरा देन्जार गाजा गाजा किउट जि भला भाला दंसोगारो बेनिखायनो आं लाब्रा नायग्राफोरखौ बिराद मोजां मोनखायो। गुबुन अडियन्सनिख्रुइ लाब्रा नायग्रा अडियन्सफोरा बेलेग देन्जार एक्टिभ जायो मिथिबायना। जाबाय एसेबां बाख्नायबाय। बाख्नायाबा दे बाख्नायथ'ला आङो उनाव बाख्नायनोसै। दा बुं नोंनो सेंग्रा नांगौ ना नाङा? माने नोंनो हौवा नांगौ ना नाङा? आं हाबा जायालासिनो थादों आं सिंगोलै थादों नोंहा मा जाफादोंहाय दावसो देलाय मा जाफादों? मानो होननानै बुङोब्ला दानि सेंग्राफोरा बिहामजोफोरखौसो फसायो फिसा गोनांफोरखौसो फसायो मिथिबाय। बेनिखायनो सेंग्राफोरखौ आवग्रिनानै लाखादो नङाबा मोननाय नंलाबो नों दुमफाव। नों बेखौ खोन्थानो नोंनि अफिसाव आंखौ लिंहरबाय आरो? फाग्लि दुमफाव नोंखौ मोजांखौसो बुंदों। दानि जुगाव मा जागासिनो नुवाखै? मालाया मा जादों जाबाय थाथों आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। सोरबा थैहैयो सोरबा थांहैयो सोरबा मा जायो जाबाय थाथों। बिदि नङाहाय नोंबो बर'नि फिसा आंबो बर' नालाय बेनिखायनो नोंखौ अननो ओंखारदों आरो नोंनि थाखाय हौवा सासे नायगिरनाबो मोनखाबाय आं। जाला माला बुंलाबायनाङा नों। लादोबा लादे जेबो नङा आं नायना होनाय हौवाया मोजां जाखागोन। नों नायना होनायासो बांसिन गाज्रि जागोन मिथिबाय नोङो। नोंनि नायना होनाय हौवा नाङा आं थांनोसै। रबाय नों आंनि खोथाखौ मानियाबा नोङो बिराद लस जागोन मिथिबाय। बिराद मोजां सेंग्राया नङाबा फाग्लाया सोरबा हाबा जानाय हिनजावखौसो लानानै खालायगोन। ओरैनोबा 80sआव जोनोम मोननाय 90sआव जोनोम मोननाय बिथांजो मोना सिगां उजिग्रोना लानानै दानि जुगनि मडार्नखौ सिख्ला समाव मोनाखै नालाय दाना हाबा जाखांबाबो गोसोफोरा आवलेलाबायसै गोसोफोरा बोरैबा मोनलाबायसै। नों मिथिगौना बांसिन हाबा जानानै खानाय मानसिफोरानो 80sआव जोनोम लानाय 90sआव जोनोम लानायफोरसो। बिसोर जेब्ला सिख्ला जालाय देरफुदोंमोन ना अब्ला बिसोरनि जुगाव मबाइलाबो बारा मोजां गैयामोन ससियेल मिडियाबो बांद्राय दानि बायदि नङामोन टिकटक गैयामोन इन्स्टाग्राम गैयामोन रिल्स बानायनो गैयामोन। बेनिखायनो बै 80sआव 90sआव जोनोम मोननाय सिख्लाफोरा दासो बिसोरनि गोसो सिङाव बारहावा उजिदों बारहावा लाइमोननि बारहावा। बेनिखायनो बिसोरो दानि जुगजों गोरोबनो थाखाय सिख्ला बायदि थाफिनो। बिसोर गाज्रि नङा सिख्ला बायदि थानाया माने रिल्स बानायो भिडिअ बानायो ओमफ्राय सोरबा माबा माबि बुंबाथाय फसिनानै माने गोसोथोनानै खालालाबायो। हौवायानो जा हिनजावानो जा हौवाफोराबो 90s 80sआव जोनोम मोननायफोरा दासो सेंग्रा गोरलै बायदि जाफुदों आरो सिख्लाफोरजों लाइन मारिखुमादों आरो हिनजावफोराबो सेंग्राफोरजों लाइन मारिफिनदों मिथिबाय। गासिबो नङा खायसे खायसेया आरो। नंगौबो नामासै? नंगौहाय नंगौ मानो नङा जानो दे। मोजाङै थाल लालाय बे हिनजावसाया 80sआव जोनोम मोननाय बा 90sआव जोनोम मोननाय जागोन मिथिबाय। 1980आव जोनोम मोननाय 1990आव जोनोम मोननाय सिरिसनिफोरा बांसिन खारलु खाला जागासिनो मिथिबायना। जाबाय मालाया खारलु खारला खालामदों मादों बेफोरखौ आंनो नाङा। सोरहा खारनानै हाथरखि रायजोआव थाहैयो अख्रां रायजोआव थाहैयो थाहैथों आंहा बेफोरजों जेबो सोमोन्दो गैया आरो आंनो नोंनि नागिरनाय हौवाबो नाङा। रबाय दानसोरां फैलाय। मानोबा लिंहरदोंमोन आंखौ? दानसोरां नैबे दुमफावखौ सिनायोना नों? ओहो सिनाया बाजै। होमबालाय आं सिनाखि होनोसै बेनो जाबाय दुमफाव बयजोंबो अनजाथाव आरो दुमफाव बेनो जाहैबाय दानसोरां एबा देवबार। हेल' दुमफाव। हाय खुलुमबाय। खुलुमबाय। आं नोंसोर सानैखौ बेवहाय लिंहरनायनि जाहोनानो जाबाय बे दानसोराङाबो नायनो मोजां नोंबो लुथुर फुथुर नायनो
नोंसोर सानैनि खोथाखौ साननानै जुलिनि रादायखौ खानानै होनो सानबाय। बाला माला होनलाबाय थामानो। आयौ बाला रागा जोंनानै थांबाय। ओइ दानसोरां दम्फ'आ जोबोद मोजांथार, नों लादो बाल। जानला माला खालामलाबायोलै बाजै, आंहा गार्लफ्रेन्ड दंखायो। आयौ बाला, बेना गार्लफ्रेन्ड दंखायो? बे फामेखौनो गाराखै नामा? माथो गारलायबाय। दानि जुगनि सिंगोलफोराबो बाला नामावल' सिंगोल, सिं सिं गार्लफ्रेन्ड थाखायो, बयफ्रेन्ड थाखायो रख'रा। दावसोदेलाय जोंनि अफिसाव दम्फावालाय मानो फैदोंमोन? माथो रागा जोंनानै थांबाय। आं राव होबाबो आंखौ रिसपन्सखौनो होआसै। लिंहरलाबायदोंमोन आं ओरैनो। ओमफ्राय अमा राजानि केम्पिंआथ' गाबोनहाय। मा खालामगोन अमा राजानिया? बेफोरबायदि मिटिंखौ केन्सेल खालामबाय थाबा पाब्लिकआ माथो थगायदोंसो सानगोन। बेनोथ' जादों। अमा राजायाबो हस्पिटालावसो दंहैयो। हुस मोनबायनाय खोनादों आं। बेखौनो खबर लानो नागिरदों आं दा। खबर लाहैथां। आंहा स्क्रिप्टखौबो लिरखाबाय। आरो मोनसे खोथा, निउस फरायबाथाय नों मिनिनाङा दै। मिनिबा मोजां जाया। ओमफ्राय दा अमा राजाया जुदि गाबोन थांनो हायाबा मा खालामगोन? बेनिबो मोनसे आंनाव माबा दंखायो, प्लान बि दंखायो। एमाव राजाया एमाव राजाखौनो लेक्सार होगोन, मिथिबाय? बेलाय मा रोंनांगौ जाखो? रोङाबाबो रोंनांगोन। इलेक्सनाव देरहाथारनो लुगैदोंबा अमा राजाया फिसालाखौबो ओंखारहोनांगोन। फिसालाया ओंखारबासो मानसिफ्रा आयु बाला होनलायनानै मोजां गाज्रि ट्रल खालामगोन, भट होनो लुगैगोन। आरो एमाव राजाया साइसथारना, सिख्लाफोरा भट होखागोन। बेनिखायनो नों आंनि सायाव डाउट खालामनाङा, आं गासैखौबो सानखायो, मिथिबाय? अमा राजाखौ आं देरहाहोगोन जेरैखि जायाबाबो। सानजानि साना सोनाबथिं ओंखारदों, सोनाबनि साना सानजाथिं हाबलांथों। आं अमा राजाखौ देरहाहोगोन। एसेबां सापर्ट खालामगोन ना नों अमा राजाखौ? फैसा थाखानि थाखाय, निउसनि थाखाय गासैखौबो खालामगोन आरो। बिजनेस होनो बेखौ, बिजनेसनि थाखाय आंहा अमा राजाखौ सापर्ट होगोन, मिथिबाय? आच्छा दे, होमबालाय आं अमा राजाखौ लोगो हमैनि। जेरैखि जायाबाबो अमा राजाखौ आंहा इलेक्सनाव होथारनांगौ ना रायजोफोर? आंजों सापर्टआव दंना नोंसोरो? दङबा होनहरबानो जाबाय। आंनि मबाइलालाय मा जाथारखोब्रा? माबा फैसालि पबितरा जालायगासिनोलै। नै बिथिं बोरलाबाबो फैसालि, नै बिथिं बोरलाबाथाय पबित्रा। बोरै जाजोबखोब्रा मानसिफोरालाय? आंलाय मोसानाय मुसुरनायसो नायनो लुबैदों। आं बिसोरनि भिडिअ नायनो गोसो गैयाना। नाया सानबाबो बोखारबानो नुबाय थायोब्रा। मानो मानसिफोरा मालायनि भिडिअखौ इसेबां होबाय थाखो? बुहुमाव सासेल' हिनजाव खाराखै, बिराद हिनजाव खारगासिनो। हौवाफोराबो लाखारगासिनो, हौवाफोराबो गोमागासिनो। जेब्ला मानसिफोरा सिरियासआव गोमायो, सोरजोंबा खावजायो, सोरजोंबा किडनेप खालामजालायो, अब्ला खबर खाथियानो गैया। बे फिसा मेटारफोरावसो जि गोसो होयो। बुहुमा बिदिनो थांसिगोन नामालै गसाय? गाज्रिफोराल' भाइरेल जासिगोन, मोजाङा थालांबाय थासिगोन नामाब्रा? ओइ सन्दला, मा खालामबाय थादोंहाय? गसाय, अमा राजा हस्पिटालनिफ्राय माला गबोखोलै? बेफोरखौ बाद होथ'लाय, आं नोंनो फंसे बाथ्रा खोन्थानि सन्तला। दे बुं। खेबसे दे माबा मोनसे जाथाय जादोंमोन ना, जिउमा सोलायनाय। एमाव राजाजों हाफांजों। बेनिखायनोथ' डाइरेक्ट नोंखौ आं हस्पिटालनिफ्राय लोगो हमनो फैदों। आं अमा राजा नङा, मिथिबाय सन्तला? आं हाफांसो, हाफां। गसाय, नंगौना नङालै? मा नङा जानोहाय? नंगौहाय, ओमफ्राय आं थगाया, नों मिथिखायो दा। गसाय, दालाय मा खालामबावनांगौ जाखोलै बिदिबा? नों माबा मोनसे राहा लामा लादो बाल। आं अमा राजानि बडियाव थानो बाबाय। गसाय, इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो अमा राजाना। बिदि बडि सोलायबा बोरै जानांगौ जाखोब्रा? आं अमा राजानि बडियाव थानांगौबा अमा राजाखौ फेजेनगोनसो आं। गसाय, बेनिखायनो माबोरै आंनि बडियाव थांनो हानाय बायदि माबा मोनसे खालामदो। दे आं माबा मोनसे खालामनो नाजागोन। दा नोङो न'आव थाहैथ'दो, माने अमा राजामोननि न'आव। माथो खालामबावनो, उपाय गैला, बेखौनो खालामनांसिगोन। दे होमबालाय आं डाइरेक्ट न'आव थांनानै दलर उन्दुना थाहैनोसै, ओमफ्राय दाहराव लोगो हमनोसै। हायोबा अमा राजाखौबो खबर ला। जागोन दे। गसाय, थाङै थुङै आंनिथिंजायल' ज' जाजाय जायो माथोलै। मोजां खामानियावबो सन्तलाखौ नांगौ, गाज्रि खामानियावबो सन्तलाखौ नांगौ, दाय होनोबो सन्तलाखौसो मोनो। गसाय, लोगोफोर, बेखिनियावनो मोनसे फोसावनि।
फिल्मफोर वेब सिरिजफोर टिभि सिरियालफोर नोंथांमोनाबो मालाबा सिरिज नायो नङा होमबा मालाबा स्कुलबो नायो मालाबा एपिसोड 1 आ मोजां जाबा 2 आ गाज्रि जायो मालाबा सिजन 1 आ मोजां जाबा सिजन 2 आ गाज्रि जायो बा सिजन 3 आ मोजां फैफिनो काहानिखौ इन्टारेस्टिं खालामबाय थानो मालाबा एसे बोनांगौबो जायो लासैनो बेनिखायनो धैर्यखौ हमनानै था लोगोफोर गेजेर गेजेर मिनिनायनिबो भिडिअ फैगोन आरो मैयानि माने दाखालिनि एडिटिंआ एसे डाबल जादोंब्ला डाबल जानायखौ मानो एडजास्ट खालामा नोंथांमोना लाब्रा फेमिलि जाबाय नालाय एसे भुल जाबाय होननानै एसे निमाहा होना नायनांगौब्ला मा एसे दावराव खालामो नोंसोरलाय कमेन्ट सेक्सनाव एसेबां गोबाव जाबाय लाब्राया बोसोरब्रैयानो जाबाय मोजां मोजां भिडिअ एडिट खालामबाय एसेबां मोजां मोजां गाजा गाजा मिनि होबाय नोंथांमोनखौ मालाबाफोर एसे भिडिअआ डाबल जानायाव दावराव जानाङा लोगोफोर रायहरनाङा मिथिबायना जाफ्लाङो गिदिर गिदिर फिल्म सिरिजफोरावबो जायो एडिटिं मिस्टेक मानसिसो बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ गावनि आंगोनि न'खरनि होननानै नायबाय था मानो होनोब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां नुनायखायसो साबस्क्राइब खालामदों नङा होमबा बेनिखायनो जोंनि गोरोन्थिफोरखौबो बोजबनानै ला आरो खोन्थाहरबानो जाबाय बिदि रायहरनाङाब्रा मानो रायहरो आमा रायलु रायलाया मोजां नङा जों अनलायनानै थानांगौ गोजोनै थानांगौ नङा होमबा दे होमबा फैफिनलायदो नायलायनोसैलै आं नै बेवहायबो फैसालि नैयावबो फैसालि जेरैबो फैसालि जोख्लोबजोबना दोननोसैलां मबाइलखौनो अमा राजा नों थाबैनो हुसा फैबाय मोजाङानो जाबाय जोंहा नोंनि थाखाय केम्पिंखौबो रेडि खालामजोबना दोनखाबाय आरो भटखौ माबोरै बिनांगौ बिनि स्क्रिप्टखौ दाउस्रि देलाया लिरखाबाय खोनादोंना अमा राजा आबा हनै आदैया माबा मोनसे होनदों अमा राजा आंखौ जेबो बुंनाङा मबाइलाव माबा माबि नुगासिनो दं आं आरो मबाइलाव माबा माबि रिसार्च खालामगासिनो दं आं नोंसोर मा खालामो खालामबाय था देखो गावहानो खर' जायो गावहानो बिदि बुंफिनोलै दे होमबालाय उनाव रायलायनोसै खिन्थु केम्पिंआ गाबोननो दंथारोलै आदै आफानि खर'आ एसे गाज्रि जाबाय एक्सिडेन्ट जानानै केम्पिंखौ उनाव खालामबा जागोन ना जायाब्रा अमा राजाखौनो नांथारगौ नङाबा जारला जागोन नङाबा बेलेग पार्टिफोरा पाब्लिकफोरखौ बुरखायलायगोन दालाय माथो खालामबावनोब्रा आफायाथ' गाबोननो भाषण हैनो हागोन ना हायाबा बेनि बदल नोंनो होनानै होदो नामा आं जार्नालिस्टसो होमबालाय दालाय माथो खालामबावनो हागोन बेनि बदल नोंनो होदोब्रा आं होनो औ नोंनो होदो आं रोङालै जेबो नङा बिफानि बदल फिसालायाबो होनानै होदो आफाया एसे प्रब्लेमाव दं होननानै औ अमा राजानि बदल एमाव राजायानो थांदो आंना खरा मोजां जायाखै होमबा एमाव राजा टाइमाथ' बारा गैला दा जोंनि अफिसाव फैनानै एसे रिहार्सेल खालामफैदो जागोन दे गारिखौलाय मानोथो हरफ्राव इसेबां सुथायबायनांगौ जाखो दासिमबो गावनिल' खोथा सानबाय थायो नामा नोंलाय न'खराव फिसा दङ बिखुनजो दङ हौवा दङ बेफोरखौ थाल गैया नामा नोंहा आयै जाथ'बाय नामा मानसिया दासो बेसेबांबा गिदिर खैफोदनिफ्राय गोलैना फैदों खैफोदा माला जायो जों रावबो मिन्थिया अब्लाबो सांग्रां जानानै थानाया मोजां आरो मानोलाय गारिफोरखौलाय सुथायलाबायनांगौ दासो सिख्ला गोरलैथां माथां नोंहा माबा जायोबा न'खरा मा जागोन मिथिगौ नोङो दुरलाय आंसो मिथिगौ मा जानानै दङ बेनि सायाव नोंनि लेक्सार खोनासंनो फैयाखै आं मानसि एक्सिडेन्ट जानानै दासो मोनफैदों काव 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 ग्ला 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 बखिगासिनो आंखौ जानला माला बुंलाबायनाङा आंखौ मिथिबाय आं खामायदों आं जादों आं गारि सालायदों आं एक्सिडेन्ट जादों नोंहा बुंनो जेबो गोनां खोथा गैया मिथिबाय ओरैनो खर' गाज्रि जानानै दंखायो आंना नुबाय नारजि फिसा नुबाय मोजां जानानै आंजों उल्थासो नांलायफैबाय बेनो बिहामजोनि आखला बिखुनजोखौ रायबाय थाग्रा माला रायनाय आंलाय नोंखौलाय नोंसो रायो बिखुनजोआसो रायो बिहामजोखौ रायो साला ओरैनो रागा जोंनानै दंखायो बेनि सायाव हाफांनि बिखुनजो आंखौ होलायबायना आंखौ हाफां साननानै रायदों नामाब्रा आं अमा राजासो बयनिबो खाजासो खोनासं दुरलाय आं नोंनि बिहामजो जानो हागौ दायो नाथाय सिगांनि हाफां नङा आङो दा गोदानसो आं गोदान हाफां बेनिखायनो जेब्लासिम आं दङ अब्लासिम आंखौ जेबो बुंनाङा हाफां जाबाय दे आरो आयै नोंबो सिरि थाथ'दो दे बुंबालाय हिनजावनिसो साइड लाखागोन नोंलाय आंलाय माथो गाज्रि बुंदों नों जेबो गाज्रि बुङा बिखुनजोफोरा मालाबाबो गाज्रि जाखाया बिखुनजोफोरा जेब्लाबो मोजां जाखायो जेरै आंनि बिखुनजो दाखालि आंखौ हरावनो आंखौ होखारहरनानै साला आंखौ एक्सिडेन्ट जानानै दा हाफांनि बडियावसो थाहोबाय बेनिखायनो आंनि बिखुनजो साननानै बेखौनो क्राव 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 दांनोसैलां साला बे दुरलाय एमएलएआबो आंखौ फिदिंबाय थायो टिकेटनि थाखायनो दा हगा देखा जायगा हाफांनि बडियाव थानानै दोखोनांलायनोसैलां
लाजिनाय गैला गिनाय गैला बिखुनजोफोरखौ मान होनो रोंला मानो मान होबाय थानांगौ जाखो संनायनि नङिनि मालाय मानसिफोरखौसो मान होयो मालाय मानसिफोरखौसो सनमान होबाय थानांगौ जायो न'नि मानसिखौलाय मानो मान होनांगौ जाखो अनलायनानै थाबानो जानाया बिखुनजो होननानै आंखौ बांद्राय बुंलाबायबाय थानाङा आं आंनि खामानिखौ मावो जायो लोङो नोंसो आंखौ बखिबाय थायो माबा मोनसे जाबानो जायाखै होननानै बुंगोन हा मानोथो बिहामजो बेलाय बिहामजोफोरखौ गाज्रियाव गाज्रि होननानै बुङाबा खामानि दामानि जायाखै होननानै बुङाबा बिहामजोफोरखौलाय खामानि मावनोसो लाबोखायोना मानो बिहामजो नांबावगौ रुवाथिखौनो सासे बायनानै लाफैदो रुवाथिनो मास मोनफ्रोमबो गाननाय जोमनाय होदो लिपस्टिक होदो देलायनाय होदो सेम्पु होदो रुवाथिजोंनो फिसालाखौ दोनफादो सना रुफा होजोबदो हाफां मा बुंनाय जादोंलै थुदो न' सिङाव थुदो हामा आइजों बिदि नांलायफानो नोंना बिमाया बेखौसो फोरोंना हरखादोंमोन नोंजों इसिबां उल्था उल्था दा बुं नोङो बिहामजो बे न'आ नोंनि बिमानि नङा बे न'आ नोंसा बिमानिबो नङा बे न'आ आंनि आइनिबो नङा आरो नोंसा बिमानिबो नङा बे न'आ नारजि बुदांनि आरो नारजि बुदां बिफानिसो नुबाय बिहामजोनि आखलखौ एक्सिडेन्ट जानानै बांसिनसो खुगा जानानै फैबाय आयै डाक्टरा बुंदों हाफांनि खर'आ एसे गाज्रि जानानै दङ होननानै बेनिखायनो हाफांखौ दा साननैसो जेबो दा बुंथ'सै आरो नोंसोरबो फावगालि बानलु बेदां नोमाखौ जेबो दा बुंथ' दे बेखौ रागा दाफोजों जागोन दे आफा थां हिनजावखौनो अनै थां बिमायाथ' जेबो नंखाला आयै आंबो नोंखौ अनो थां बिमायालाय सानसेबाबो मालायसो जाखायो आबै आं नोंखौ अनबाय थागोनब्रा माखौ टेनसन लादों नोंलाय दोन नोंबो हिनजाव लाबोबा देनां बिदिनो जागोन जायालै आबै जाया आबै आंबो नोंखौ अनबाय थागोन बे खामानिखौ हले मोजां मावथारदों आरो बियो फिसाफोरखौबा गियान होनो रोंदों गावनाव गियानानो गैया आबै आं नोंनो साहा फुदुंना लाना फैनि आबै नोंनि कारखौ सुना हैनि नामा नाङा दे नाङा बहा थाङो थांबानो जाबाय होमबा आङो भिडिअ गेम गेलेनोसै दा जेबो बुंथ'ला आङो आरोबाव जुदि उल्था उल्था बुङो बे न'निफ्राय होखारहरगोन आं जायखिजायानो जाया मानो बे न'आ बिदि खुगाबा जाबाय थाबा दोनथारा आं बे हाफांखौ थांनानै थाहैथो न'आवनो बिमाजों नांलाय जाहैबाय थाथों आंखौ बिमा मोनदों नामा बियो आं बिनि बिखुनजोसो ओइ हाफां आं नोंनि बडियाव थाबाय थानो हालालै आंबो मालाय नोंनि बडियाव थानानै गोजोनै दङ नामा मोनसे खामानि माव दा हराव हरनि 11टायाव लोगो हम बहालै ओइ सन्थलामोननि फख्रियाव मानो थांनांगौ आंलाय सन्थलामोननि फख्रियावलाय सोंलु सोंला खालामबाय थानांला जायखिया फैदोल' आरो नारजि बुदां खाथियाव दा थाखा दोनदो हाफां दे बांद्राय रागा जोंबाय थानांला दसे उन्दुदो दुगैनानै आरो एसेबां रागाया देहानि थाखाय मोजां नङा नों मिथिखायोना रागायानो बुहुमखौ सिलिंखार खालामनो हायो न'खरखौबो फोजोबस्रांनो हायो बेनिखायनो आइया माबा मोनसे बुंबाबो जेबो होननाङा दे आरो मानो एसेबां रागा जोंनाय नोंलाय रागा जोंनानै गारि सालायनांला दे आरो नों दरजा गालिनि खोथाखौ लानानैनो इसेबां सानबाय थादोंमोन नङा होमबा आं दरजा गालिखौ बिनानाव साननानैसो रायलायो आं बिबोनां सानाना नोंनो आंनि हिन्जाव नोंनो आंनि जिउब्रा हाफां आंनि खाथियाव फैनाङा आंनि मोदोमखौबो दांलाबायनाङा आं सुखुथारा एसेबां गाज्रि मोनबाय नोङो होमबा आं जेबो गाज्रि मोनाखै ओमफ्राय नों दरजा गालिजों रायलायबाबो बहाबा बेरायनो थांबाबो लाइन मारिबाबो आं जेबो मोना आं दुगैहैनोसै आया मानसियालाय खर'आ गाज्रियैनो जखम मोनमारबाय नामा गावनो मा होनदों गाव मा थादों थालखौनो गैया खोमा मा जाबावगोन बे हाफांजोंबो गुमै आब'आलाय आब'आ दुगैहैदों मोजाङानो जाबाय दे आब'आ मोजाङै मोजां न'आव फैफिनबाय आं साननैसो बेवहायनो थाथ'गोन गुमै आइया आंखौ साननैसो थिनहरखाबाय आब'खौ नायनो थाखाय दे मोजाङानो जाबाय नाथाय मानसिना खर'आ एसे बोरैबा जानानै दं एसे ताल लाबानो जाबाय जागोन दे गुमै नों जेबो टेनसन लानाङा आं आब'खौ मोजाङैनो जोथोनै लागोन आरो नोंखौबो लागोन गुमै मानो होनोब्ला नों बायदि गुमै गैखाया जेरावबो बेनिखायनो आं नोंखौ जोबोद अननो लुगैयो गुमै आरो नोंखौ आं खस्थ' थाजानो बायो जाबाय दे अके गुमै हेलौ औ डक्टर मानसियाथ' एसे मोजाङैनो दङ नाथाय रायलायनायफोरासो साननायफोरासो एसे जुदा जुदा जादों आच्छा दे आं गाबोन लानानै थांफिनगोन अके अमा राजा फिसा इसोरनि अननायाव न'आव मोजाङैनो मोजां सफैनो हाबाय दे एबारनिफ्राय गारि सालायग्रा लाफादो नोङो जागोन दे फिसाफोर गासिबो गावबागाव खामानिखौ मावदो बिहामजो दे मोजांनो जाला फुदुंलाय बयबो गगा मोनसावनाय जादों बयबो मोजाङै लोंनो जागोन दे आयै नै आंहाबो अमा आदार होनो साननाया बावनासो दं नै बिफा साननैसो गारिखौ दा सालायथ'सै दे आदा जेबोला हस्पिटालाव थाहैयो खमायाव थाङो होमबा माबायदि मोनो ओइ दाउदै मा सोंलाबायदों सोंनाङा खेबसे हस्पिटालाव थाहैबासो मिन्थिगोन खमायाव थाहैबासो मिन्थिगोन बेसेबां गाज्रि जायो मानसिनि देहाया हा खुसि मोनदों नोंसोर खुसि मोनदों आं बांद्राय नोंसोरजों रायलायबाय थाला आंहा एसे खर' गरम जादों उन्दुहैनोसै आं दे उन्दुहैदो बे आदाया मा एसे नरम रायलायथारदों एक्सिडेन्ट जादों नालाय बिदिनो रायलायदों आरो
दाउ जाला फुदुंनांगौनो थांलाय दाउदै फामे बै दुब्लियाव थांनानै मानामुनि एसे लायनानै फैलाय बादों बाजै बाबानि जायो नामाथो आरो नोंसोरबो खोनासं इलेक्सननि मानसिफोर फैगासिनो दङ जानला माला खालामबाय थाथारनांला दे माला फालतु खामानि दामाव नोंखौनो बुंदों आं एमावाबा माथो इलेक्सनाव गाबोन भाषण हैनो थांगोनबालाय नोङो बेनिखायनो जानला माला बेरायथिंबाय थानांला दे आं जि खामानिखौ मावनो बायो बेखौसो मावनांसिगोन आफानि बदल आंसो भाषण हैनांगौनो गाबोन मा होनांगौ मा होननाङा रोंगोना रोङाबाबो सोलोंजाहैनोसै आदै बमब्रा लिंहरदों आंखौ आदै बमब्रनाव थांनोसै आं माबायाव अफिसाव थांबानो जाबाय दे आं दाउ जाला फुदुंनानै दोननोसै थाब फैबानो जाबाय जागोन दे आदा नों आंनो फैसा होनो होननानै बुंदोंमोन ना बोरै होगोन फैसाखौ बिबानो मोनब्रबजानाय बुस्थु नङाब्रा बिदि होननानै आंजों हारसा सोलोंनानै बिदिसो बुंबावदों नों आं नोंनि हारसा सोलोंनायखौ दासिमबो एप्लाइखौनो खालाम मोनाखै आं हारसा मानसिफोरखौनो लोगो मोनाखै हारसा सिख्ला लोगो हमहैनांगौ मा जानांगौ जाखोबा हारसा सिख्लाखौ लोगो हमहैगोनसै बिनि उनावसो अफिसाव थांनोसैलै गाबोननि भाषण सोलोंनो इलेक्सनाव मन्थ्रिफोरनि भाषण होनायखौ जि खोनासंनो बायोलै आङो दा गावसो भाषण हैनांसिगोन दा बे एमाव राजायाबो मानिफ्राय मा जालांनो हमगासिनो दंब्रा आं जुदि इलेक्सनाव ओंखारो गोसोबायदि बेरायनो मोननाय नङा गोसोबायदि इन्जय खालामनो मोननाय नङा माथो मा मावनांगौ ब्रालाय जा होगा দেখা जाएगा हेलो ओइ तराली মই গৈছে তই তাতে ৰখিছে দেই ওকে মই আহিছো তোহাৰ তাতে থাকবি মই লগ কৰিম তাৰপিছত অফিস যাই কৰিম তাৰপিছত কিবা বাই যাদু মাজে আখিল হাসাৰাইলেনি এই যায় বাবু নো প্ৰবলেম লেংগুৱেজ দা বুজিবান যাবাই